गैया आं गैया आया गैयाब्ला आया गैया आंखौ दङ नङाना आदै खोनासंग्रो आया आंखौ खोन्थालांदों बे जेला न'आव फैगोन अब्लानिया साहा कापसे फुदुंना होनो आं साहाखौ फुदुंना लानानै फैनो आया माब्ला फैगोन ओंखामसो उखैदों नै आदै साहाखौ फुदुंना लानानै फैबाय बाजै आं साहा फुदुं आइ थानायमोनब्ला ओंखामखौसो जागौ गाइखेर गोबां होनानै साहाखौ फुदुंना लानानै फैबाय दा दसे उनाव जानो हागोन बाजै साहाया आंनि थाखाय बेसेबां आं माबानो जागोन दे नङा बिनि मुं लानानै साहाखौ फुदुंथारबाय बे बाथ्राखौ आइया मिथिना मोनोब्ला आंखौ गाज्रि मोनगोन बाजै गुबुन सानाव नों मानो आंखौ रायज्लायदोंमोन नाथाय दिनै नों बाजै आंनि थाखाय मानो एसेबां अननायदों बिदिब्ला हर बाजै नै आदै लादो बिदिहाय माखौ नायबाय थादों जेबो जाया आदै लोंथों नङा बाजै गले गले आंनि गोसोआ मानोबा एंखामो बे साहाखौ लोङै ना मानो मानो नोंहा माबा आंनि सायाव सन्देह दङ नामा सन्देह गैयाब्लाबो आंनि गोसोआव गिनाय जागोन जागोन बाजै आं नोंनि बाथ्राखौ लाखिगोन नाथाय बाजै बे साहा कापखौ सानैबो 50-50 राननानै लोंनांगौ अब्लासो जोंनि अनलायनाया राफोद जागोन आदै नों लोङोबानो आंनि गोसोआ गोजोनगोन बिदिब्ला आंबो लोङो बिदिहाय गावखौ मानो लोंनो गोसो गैयाब्ला बोरैहाय लोंनो बाजै नों आंनो मोजाङै सानथाराखै बै साहानि लोगोआव बिस होदों खोन्थानो हागौ बै साहायाव बिस होदों होनना बिनि फै नों बैथिंजाय लाखो सैमाया हायाव उन्दुना माबायदि बाब्राबनो हमदों नंखाय बहाय आंनि साहा काप गैया गुबुन माबा माबि गाज्रि बेसादसो गोलैनानै दङ एसेबां फोरमान होनायनि उनावबो नों गोसो फोथायनो हायाखै फैदो स्वामिया दिनै आं गासै बाथ्राखौनो एरनानै होजोबगोन मा जादों मानो दावराव स्वामी अननानै आङो प्रतिभानो साहा कापसे फुदुंना होदोंमोन बै साहायाव बिस होदों होननानै साहाखौ गारहरदों आदाव बेनि फोरमानखौ बैथिंजाय नाहर सोलायनानै सैमाया हायाव उन्दुना माबायदि बेनि उनाव आरो मा फोरमान नांबावगौ नंखाय बेबो जोंनियाबो नंखाय स्वामी आदाव बाजैया सोर खालामनानै राजकुमार राजाखौ होखारहरबाय आरो दिनै बाजैया आंखौबो बिसिनानै बुथारनो सानदोंमोन नाङा आदा बे नखरनि सम्पथिखौ आंनो नाङा नों हारसिङै आफानि सम्पथिखौ ला आदा राजकुमारा दिनैहाय बे नखरनि सम्पथिखौ एगारनानै थांदोंमोन आंबो नोंनो एगारनानै थांगोन मालाय मानसिनि नखराव खुलि हाजिरा खामानि मावनानै जों जागोन नङाबा आदा नोंसोर लोगो लानानै आंखौ बुथारनो नाङा मानसिया सुंदोय आरो बाथामखौ माथो गोसावनानै बुथारदों आदाया आंनि बुंनाय बाथ्रायाव गाज्रि मोनदोंब्ला जागोन आं दिनैनिफ्राय जेबो बुंलिया नाथाय आदा बाजैनि आखल आखुखौ सोलायना सुबुं समाजजों सोलिनो नाजा बाजैनि गोसोआ मोजां नङा नुनायाव बाजैया समायना महर महरा गुफुर जानो हागौ नाथाय बिनि गोसो गोरबोआ गोसोम
아크고 민수나네 못하는 산둥은 아기를 낳았어 까먹죠 빨리 나오라네 까먹으라네 내가 아버지 피자이죠 유시야, 그 바예시만 가라고 이 정비.